चक'पाइबो जाबाबो जानो नाङा चक्लेटथ' जानो नांखाया आइक्रिमबो जानो नाङा बेरे फुंजानि दाबोनो खयथा जाखोथाय 6टा दहाय 5टायावनो सिरि मोन्दों उन्दुनायाबो 3टायावसो उन्दुखादोंमोन ओमफ्राय आरो 5टायाव सिरि मोनफिनलायबाय फिनसै गावनिनो मुलि दोनफैखायो आङो मानि बेखौ सेस खलथाफोरखौ बिसिलाजोबनो बिराद मोजां मोनो बियो नायसाय बेफोरखौ लांदां खालामलाबायनो नै बे खलथाफोरखौ बिसिलाबायनो ओमफ्राय आलदा दोनलाजोब्बाय नै मा बिदि बिसिनो बिराद मोजां मोनो बियो बख'लाजोब्बाय दाना गावनो लोमजादोंमोन दहाय लोमजानानै सिरि मोन्दों ओमफ्राय दा आरो सुफिनलायबाय मोदोमाबो ओमफ्राय दा दौनो ना मानो दौनो ना दौवा जालागासिनो आरोना मुलिखौनो मोनायावबो खिनायनि प्रब्लेम हाय लोगोफोर वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल नोंथांनि सेराव गोदान मोनसे ब्लग लानानै फैलायबाय आं दिनै गारांखौनो एसे जाया मोननानै दं एसे मुब्रुं मुसि मोननानै दङ ओमफ्राय थारमाने मोनायावबो उन्दुनाय जायाखै नालाय उन्दुनो मोनाखै फिसालाबो देहायानो थिग नङामोन बेखायनो ओमफ्राय होमबाबो दिनैहाय व्लग लाबोनोसै होननानै सानबावलायबाय आङो नायनोसै नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो होमबा नायलांबाय थादो आरो जायफोर चेनेलाव ना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांग्रोदो बेनिफ्राय भिडिअखौबो नायलांदो आरो मोजां मोनदोंबा लाइक शेयारबो खालामबानो जाबाय कमेन्टबो होलांबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय दाथ' नै आङो बेबायदि गाननानै दं माने आङो ब्लाड टेस्ट खालामहैनो नागिरदों आरोना ओमफ्रायहाय दा नुलांबाय थागोन आरोना मानि टेस्ट मा जादों बेफोरखौहाय रिजाल्टखौबो दा मोनसिगोन दाहायनो मोनखागोन नालाय दसेनो मोनगोन बियो ओमफ्राय मा जामारदों मा जामाराखै थारमाने मैयाबो नै फिसालाया मानो उन्दुनाय जायाखै ओरैबायदि जादों मैया बेलासिनिफ्रायनो खिनायनि बेहा प्रब्लेमथ' दंखायो जाहैबाय एसे एनै बायदिसिना बायरानि बुस्थु जादेरबाथाय जाखायोखा आरोना ओमफ्रायहाय दा बिदियावनो मा जाखो मैयाहाय बेलासियावनो खिनो ओंखारहां जानानै खिनोनो हायासै बियो बेनि उनावहाय 10टायाव उन्दुबाय आरोना 10टायाव उन्दुखांनायनि उनावहाय 12:30टायावहाय सिरि मोनफिनबाय बियो सिरि मोननानै ओंखाम जानो माबानो माबा माबि होनलाबायबाय जायाबो ओंखाम जानो होबा जायाबो ओमफ्राय दाना दसे उनाव खिनो ओंखारदों जालायबाय खिनो ओंखारदों होननानै दाना खिनोबो हाया जालायबाय दाना खिनोबो हायानो मा जाखो उनावहाय मा खालामनांखो मुलि सोना होनांबाय बे मुलि पेन्सिल बायदि थायोना खिनो हायाबाथाय एकदम मा खस्थ' मोनबाथाय बेखौ सोना होनो हायो आरोना दा बेखौ सोना होबाय ओमफ्राय उनावहाय जाबायबो आरोना बेनि उनावसो एसे स्रां मोनबायगोन मानसियाहाय 3टासोआवहाय उन्दुलांफिनबाय आरोना 3टासोआव फुथुफिननाय जाबाय दा 3टासोआव उन्दुनानैहाय आरो मा जालायखो 5टायावनो जाफिनलायबाय 5टायाव सिरि मोनबाय माने आं फोजादों आरोना माबा मानसिया मोदोमानो दुंजोबदों मोदोम दुंनायखाय सानबायखि लोमजादों ओमफ्राय पेरासिटामल दौनांसिगोन नामाथाय सानबाय आङो ओमफ्राय फोजाबाय आं मानसिखौहाय ओमफ्राय ओरै फारसेजों बिसोरबो आइमोन बाबामोनाबो उन्दुनो मोनाखैना मोजाङैहाय हरावबो ओमफ्राय जि फोजानोबो बोरैबा अननो ओंखारलांबाय आङो बिसोरखौ सानसेमानि थानांगौ बिसोरबो ओमफ्राय बोरैबा मोननानै आङो फोजानोबो बादोंमोन आरोना ओमफ्राय उफायथ' गैखाया फोजायाबाबो जाखाया हारसिङैथ' उफाय जानो बिदियाव जाखाया आरोना ओमफ्रायहाय रुमाबो नै आलदायावसो लांफैनांगौ थाला मारिनाय आरिनाय माबा मा होनो आङो मुलि दोननाय आरोना दानाहाय फोजानांबाय आरोना उफाय गैया फोजाखानांगौ जायो ओमफ्रायहाय बिदिनो सिरि मोनबाय ओमफ्राय उनावहाय बायहेरायाव लाबोबाय मानसिखौ बायहेरायाव लाबोबा मानसिया थान्दा जालायबाय थान्दा जानानैहाय दौनांलायासै आरोना ओमफ्राय दसे बेबायदिनो गेलेबाय बेयो 5टासोनिफ्राय गेलेबाय आरोना होमबाबो उनावहाय 6टासोआव एसे दुंज्रोमा दंखायोमोन मानसिया ओमफ्रायहाय दुंज्रोम थानायखाय 6टासोआव दौबाय आरोना बेनोहाय ओमफ्राय उनाव 7टासोआवहाय बियो उन्दुफिनलायबाय 7टासोआव उन्दुफिननानै नै सिरि मोनबाय आरोना सिरि मोननानै मोजाङैनो दाथ' थिगैनो दङ जेबो नङा जेरैबायदि गेलेयो बिदिनो गेलेलागासिनो खारलु खारला ओमफ्राय दा नै आंहासो देहाया बिराद दुरबल जानानै दं माने आङो देहाखौ नोंथांमोननि सिगाङाव बुंबाय थायोना जा मेंबोबाय आं सिगाङाव बेबायदि मेङामोन आरोना बेबायदि एफाराब माने दुरबल जायामोन दा दुरबल जानायनिबो रिजन दं जानो हागौ र' दा नायनोसै आङो मा मोनमारो ब्लाड टेस्ट खालामहैनो नागिरदों बेखौनो मा जामारो मा ओंखारमारो ओमफ्राय प्रेसाराबो ओरैबायदि ल' जाबाय माने
मा जाखोथाय मिथिला आं सन्देह दं आरोना दा नायनोसै मा मोनमारो ओमफ्रायहाय प्रेसाराबो जेनेबा 120 नर्माल थानांगौना गोजौआवथ' आंनाहाय 100ल' आरोना ओरैबायदि ल' जानानै दं ओरैबायदि माने मालाबा गेजेर खन्द'आव गोलैसिगोन बायदिसो मोनबाय आरोना आङो बेबायदिनो जोंनाथ' ओरै स्टाफ रुमनिफ्राय क्लास लानायावबो आं बिदिनो जाखायो आरोना ओरैबायदि दोरफो मोनहैखायो माने मेंनायानो अयथासार जाहैखायो आङो माने एखमबा गोलैसिगोनसो नामा ओरैबायदि कन्ट्रल खालामो आङो एखमबा गोलैसिगोनसो नामा होनना सानखायो आरोना आङो एसे गोजौआव गाखोलांनांगौ जायो आरोना जोंना फार्स्ट फ्ल'र नालाय फार्स्ट फ्ल'र सेकेन्ड फ्ल'र थार्ड फ्ल'रावहाय क्लास लाहैनांगौ जायो आरोना दा बे मोननै माबाखौ दावखोलांनांगौआनो ओरैबायदि मेंहोयो न'आव फैनानैबोथ' आङो माबायदि अबस्था जाफैयो नोंथांमोनजोंबो एसे दिन्थिखायोना मालाबा आं जा मेंबाय होननानैहाय होनबाय थानायसो जायो नङा होमबा जा मेंबाय दा मेंनायनिबो रिजन थानो हागौ आरोना आं दा नोंथांमोनजों बुंलांबाय थागोन दा आङो थांग्रोसै फिसालाखौबो लानानै थांनांसिगोन उफाय गैया आइल' हारसिङै दङ ओमफ्रायहाय थौदो होमबा दा मा रिजाल्ट मोनो नायबाय थानोसै ना मा होनना बुङो बोथोरा मारै जाखोनो मारै जाखो माथो गोसोम ओरैजों स्रां जाबावबायसो नै माथो औ स्रां जाबायना एसे खोमसि दहाय फुङावथ' आरोबाव बांसिनबावमोन आयौ बैजों गोसोम हनै फुरा गोसोम बे मा खबासो गानबाय नै आंना गेटआव सिराव ओइ नों बेयाव जिरायसै दा बैयाव जिरायनोसै आङो दे औ औ थौ मा खालामनो नागिरदों मा दे खिथालाय एबि सोर एबि होनगोन ए मामिया एबि होनैसै बिजि थुनोसै ए गाव थुवा ए गावखौ थुवाहाय नोंखौ थुवा दे ए केक लाया मा नोंना मा खि खसा जायो औ बोदैयासो लाबोगोन बोदैया लाबोयो खि गोरा जायो ना नोंना आइदि होनो ना खिनायाव सायो ना खिनायाव सायो औ केक गैला केक जाबाथाय सायोना बादामबो जाया बादामबो जानो नाङा जेबो जानो नाङा ओंखामसो जानांगौ औ ओंखामसो जानांगौ दे औ बुरजा जानांगौ ओंखाम बायनो ओंखाम बायजानो नाङा जानो नाङा औ सिथाबो माया सिथाबो खख'फाइ चक'फाइबो जाबाबो जानो नाङा चक्लेटथ' जानो नांखाया आइक्रिमबो जानो नाङा मोनजाया मिथिबाय नों ओरैनोसो फैफाखादों नोंखौ ओरैनोसो लाबोदों नोंखौ जाहोनो लाबोखायाखै सोर बिलाय ए नोंना मेडिसिना ओइ मानसिजों बाबाया थगायजाखांबाय नैबे मानसिजों मा थगायजाबायलाय बाबा नोङो फायखाना गारनो होननानै फैसा लानानै थांदोंबा ओमफ्राय फैयाखैना फैजायासै बियो फैसाखौ सिगां हरग्रोलाबायबाय गावहाबो मानो हरग्राखो नोङो ए मेडिसिन बायनो होननानै ओमफ्राय बेनि नामखौ दा मेडिसिनल' दोनो आरोना जोङो मेडिसिन होननानै बुङो ओमफ्राय अबे जायगानिथाय मानसियाबो जोंनि जायगा नङा आरोना बियो ओमफ्राय बिदिनो बेरायला फैयो बे खिगारगोन मागोन होननानै बिदिनो न'आव हाबनानै बुङो आरोना ओमफ्रायहाय फैसा लानानै थांग्रोयो फैसा लानानैहाय माने मेडिसिन बायहैनांगौ होननानै बुङो मेडिसिन जालायो आरोना मेडिसिन बायहैनांगौ होननानै बुङो ओमफ्राय दा बेबायदि होननानै फैया बियो फार्स्टआव गारफैदोंना थेवबो फार्स्टआव गारफैदों ओमफ्राय सेकेन्ड औ फार्स्टआव फैसा हराखै नालाय ओमफ्रायहाय फैसा हरा नों फैगोन होननानै बुंबाय दाना सेकेन्ड टाइमाव फैबावो सानबाय जोंहाबो हा औ हमदो दे मा ओमफ्राय सेकेन्ड टाइमाव फैबावो सानबाय जोंहाबो दानाहाय गैया आरोना फैयासै फैसा लाग्रा बे
ओमफ्राय दा बेनि मानसिखौ नामखौ मेडिसिनल' होनो आरोना जोङो मामि दाना हरलाय मोनबाय हं औ दामदों नों दलद थादो मादे गुवा थाबोबाय हनै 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 गावखौ गारबोबाय सानदों बेयावनो नायनोसै बिजि थुबाय मामि आंखौ गबाय नै एसे गबाय मुलि लानोसै जिरायदो औ जिरायनोसै औ नै आंहा बेयाव जिरायनोसै दे औ नों जिरायदो बेयावनो मोजां मोनदों नै दल'खौनो थाया बिजि थुयो जानला मोनला थांखा बेयाव आयु प्रेसार नायनायसै অল্প লো আছে 112 75 112 75 हाब दै लोंबाय फैनानै गिलाससे माने इसोर मैला गोजा हनै सोर एम्फौ गोजा हनै आयौ नै दिनै एकदम भिटामिन मोननायनि बेखौ जानोसै आङो नै मैफ्राय बे आलुजों संसै बेखौहाय लाब्रा नै दाउ बेदर लकेल दाउ बेदर बिदैनि बियो आराम जब-जबनो नांस्लिद बे जानाय नै हाइ प्रेसार गोनाङा मा लोंनो नागिरदों बे जाहैबाय थिंख्लां सोमनानै दोनदों बियो दहाय दसे सिगां ओमफ्रायहाय बे थिंख्लांखौहाय सेस बख'जोब्बाय आरोना बियो बिदैजों माबाजों दैजों सोमनानै दोनदोंमोन नालाय ओमफ्राय नै बेगरखौ बख'जोब्बाय बियो नायनाय बेगरखौ बिदि बख'जोब्बाय सिफ्ले ओमफ्राय बेखौहाय दा लोंसिगोन आरोना बियो आइनि लोंग्रा बियो हाइ प्रेसारनि संख्रि गोसोमजों जानो लुगैनानै जाबाय आं बावनानैसो थाबायमोन जानोखौनो नै लोगोफोर एकदम जानो लुगैनानै जाना लाफैथारलायबाय आङो अखा खोरोमबाय ओमफ्राय नै लोगोफोर मा होननो नागिरदोंमोन आङो औ दहायनि रिजाल्टखौ मा मोन्दों मानि थाखाय मोन्दों आं एसे नोंथांमोनजों शेयार खालामनाय आरोना ओमफ्राय बेखौ शेयार खालामनायनि सिगां एसे आंनि गोसोनि बाथ्राखौसो नोंथांमोनजों फोरमायगोन होननानै सानदों आरोना आङो आयौ अखा खोरोमनाया गैलाहाय बुंलांग्रा जाजोब्बाय माने दिनै हरावथ' माने फिसालाबो ओरैबायदि खेरें मेरें ओमफ्राय प्लास नै आंहाबो देहायानो ओरैबायदि ख्रुब जागासिनोखा माने देहाखौनो आं मोजां मोनखायाखै आरोना बेसेबांबा गोबावसै आङो ब्लाड टेस्ट खालामजानो होननानै सानगासिनो औ दहाय ब्लाड टेस्ट खालामनायावहाय बावदोंसो र' दा खिथाबावनोसै आं बेखौहाय ब्लाड टेस्ट खालामनो होननानै सानगासिनोमोन ओमफ्रायहाय गैया टाइमखौनो मोना ओमफ्राय दिनै आङो थांथारबाय आरोना थांथारनांसिगोन नङाबा देहाया ख्रुब मोनगासिनो होननानैहाय एकदम आं आगोल बेबायदि मेंफेरामोन आङो ओमफ्राय दा माने आंनिबो देहाया सुखुयैजों ओमफ्राय फिसाज्लानि देहायाबो माने खेंखें मेखें जानायजों ओमफ्राय बेबायदि समावहाय आङो बांसिन हासबेन्डखौहाय बांसिन माने गोसोआव फैयो ओमफ्राय बे समावहाय बांसिन रागाबो जोंनो ओंखारो आरोना आङो माने मा होननानै बुंबावनो रागायाथ' जोंफ्लाङो जाहैबाय जों सानैनिसो दायथ'मोन जेनेबा लानांगौआहाय दा
बेखायनो आङो मालाबा साननानैहाय बेबायदि समाव आरोना बेबायदि समाव बांसिन साननानै माने रागाजोंनो ओंखारसिनो आरोना रागाजों एखमबा गाबनोबो ओंखारलायो आङो माने एफाराब माने बोरैबा साइसनिनो ओमफ्राय जेबायदि माने बिफानि दायित्वखौ लानांगौ बेबायदि गैया बेबायदि लानो थाखाय साननानैहाय आं जा बोरैबा मोनो आरोना माथो होनबावनो जायखिजाया बेबायदि समावहाय आङो बांसिन दुखु मोनो ओमफ्राय रागाजोंबो जोंनो ओंखारो आरोना औ मा होनना बुंदोंमोन ओमफ्राय आङो ब्लाड टेस्ट खालामनायखौसो खिन्थानो नागिरदोंमोन ब्लाड टेस्ट खालामनाया दहाय ब्लाड टेस्ट खालामनायखौ लानानै आंहा जा गिदों आरोना बेबायदि फिसानि बेबायदि ससेल'मोन नालाय ओमफ्रायहाय माबायाथ' बे थुग्रायाथ' बिदि जाहैबाय ओमफ्राय बे सिङावहाय बिजिया फिसा थायोना ओमफ्राय आङो बेबायदिखौ आं ब्लाड टेस्ट खालामनाया बावाखै नालाय ओमफ्राय बावबाय आरोना आं बेबायदिजों थुयोना मायोमोन ओमफ्राय आं गिदों आरोना सोरनिबा बाहाय खोन्दामोन नामा साननानैहाय जा गिदों आरोना आङो ओमफ्राय उनावसो आं बाबाखौ बुंफैबाय थाबाय आं माने आङो जेलनाखि माबा सुयो बिजि सुयो माबा सुयो बेबायदि ब्लाड टेस्ट खालामो मायो माने आंनि मेगनावहाय माने गोदान दिहुननाय नुथाराबाथाय आं बोरैबा मोनो आरोना ओमफ्राय एखमबा सोङोमोनबो आं दिनै मानो गोसो जायाखै सोंनो मिन्थिया सोंनायबो जायासै जेन'बा गोदान नामा मा नामा होननानै सोङोबो आरोना ओमफ्राय दिनै सोंनायानो जायासै दा सोङाबालानो फैनानैहाय आं जा गोसोखौनो बोरैबा मोनफैबाय थाबाय आरोना मालायनि बाहाय खोन्दाखौनो आंनाव बाहायखोना माखो ब्लाड टेस्ट खालामनायाव बे बिजिखौहाय बेबायदि सानगासिनो आरोना आङो ओमफ्राय बाबाखौ उनावहाय सोंनो थिनबाय आङो माबायदि बाहायो होननानैहाय ओमफ्राय खिन्थाहरबाय आरोना बेबायदि माने सिंगोल इउससो होननानैहाय बेफोरबायदि ओमफ्राय गोसोआ स्रां मोनफिनबाय आरोना ओमफ्रायहाय ब्लाड टेस्टआ जाहैबाय माबा ल'आथ' माबायाबो एसे ल'आनो जाहैबाय मा होनो प्रेसाराबोथ' ल'आनो जाहैबाय ओमफ्रायहाय हिम'ग्ल'बिनसो नायजादोंमोन आरोना आङो हिम'ग्ल'बिनाबो जेसेबां थानांगौ माने हिनजावफोरनिया 11-12 बेबायदि थानांगौ ना आंना 9ल' दं आरोना 9 ओमफ्रायहाय बेनि खमसिनाबो थाबावोसोमोन आंना 8 बिदिबो थायो आरोना 8-9 बेबायदि थायो ओमफ्राय बेनि थाखाय दुरबल मोनदों ना मादों मोनदों बेखौ मिन्थिला आङो जायखिजाया आं साननाया आरोना आंथ' हठात निरामिस जानाय जाबायना आंथ' सानदेआवल' बेदर जायो बे बेदराबो अमासो जानाय जायो जेनेबा दाउ ना बेफोरबायदिखौ जानाय जायाना ओमफ्रायहाय दा हठात बेबायदि माने फुरा गारजोबनाय जाबायना आङो माने बारायबो लानानै गारनाय जायासै फुरा 1 week माने मानडे टु सेटारडे आङो फुरा निरामिस थायो आरोना ओमफ्रायहाय बिनि थाखायसो जादों नामा सानदों आरोना आङो नङाबा जोंनाथ' एभ्रि मिल होनजायो आरोना मोनायाव दावदैबाबो जागोन ओमफ्रायहाय जेन'बा सानावहाय ना नङाखि बेदर जाखायो मालाबाबो निरामिस जाफैखाया आरोना निरामिसा पनिर थागोन बेबायदिखा आरोना ओमफ्राय बिसोर दाबोनो बेबायदि जाबाय थाखायो ओमफ्राय आंल' हारसिङै निरामिस जायो आरोना ओमफ्राय बेबायदि जानायखायसो हठात बेबायदि गारजोबनायखायसो जादों ना मादों होननानै सानदों आरोना आङो बेखायनो बेखिनियानोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन होनबा दिनैनि ब्लगखौ एसेयावनो दोनथ'नोसै आङो बाय बाय थेंक इउ फर वाचिं